खुलुमबाय इसोरनि अननायाव जों बयबो अरायसम मोजां थाबाय थानो हाथों। কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বলে জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ दिनै आङो मोनसे बाथ्रा बुंगोन गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोना आंनि बुंलांनाय बाथ्राखौ बिजिरनानै आंनिसिम फोरमायहरनो दाबाव लोगोसे आंबो नोंथांमोननि हेफाजाबजोंनो दिनै एसे गाबोन एसे बेफोरबायदिनो सोलोंलांनो हाबाय थानायनि माखासे सुजुग आरो सुबिदाखौ मोनबाय थादों। बेखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना आंखौ जेरैबायदि सापर्ट होदों बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। लोगोसे आंनि बे चेनेलाव जाय बिथांमोना गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। मोनसे समाव एबसु होननाय लोगो लोगोनो मान मोनोमोन, सन्मान मोनोमोन, बयजोंबो बराय जायोमोन आरो एबसुनि दैदेननायावनो एबसुनि माखासे रावफोरावनो जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रा इउनाइटेड जायोमोन, स्ट्रं जायोमोन, राजा लामायाव ओंखारबोयोमोन। नाथाय फैयै फैयै दिनै 2020 बिटिआर एकर्डनि उनावहाय दिनै ओरैबायदि जानानै फैबाय एबसुनि महर मुस्रिया एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन। बे एबसुनि महर मुस्रियाथ' रावबो बर' फिसाफोरखौ प्रब्लेम क्रिएट खालामाखै बा प्रब्लेम होआखै। नाथाय एबसुआव थानाय बै सानैसो एबसुनि बिबानगिरिफ्रा जायफोर बिबानगिरिफ्रानोखि एबसुनि बिबानखौ लानानै एबसुनि माखासे पावारफोरखौ, एबसुनि माखासे रुल्सफोरखौ, एबसुनि माखासे संबिधानफोरखौ एसेब्लाबो माने ब्रेक खालामनानै गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय, गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय, पार्सनेल इसुनि थाखाय बाहायबोनाय, आन्दायै बाहायबोनाय माखासे खामानिफोरा जालांनाय जाथायफोरा दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखा फोरमान दङ। बैफोर माखासे एबसुनि बिबान लागिरिफोरनि एसे एनै गोरोन्थिनि थाखायनो जोंनि बे एबसु सोदोबनि गोथार महर मुस्रियाव दिनै एसेब्लाबो गोसोम दागो नांनानै दं। जायनि थाखाय दिनै सोरबा एबसुनि बिबानगिरिनि एसे गोरोन्थिनि थाखाय सिदा थोंजोङै एबसुफोरा बेफोरबायदि रावखौ बाहायजानो गोनां बाध्य जानानै फैबाय आरो बाहायजानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। बेखायनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन, सिदा बाथ्रा खावलायगोन जे एबसुनि संबिधानाव एबसुनि रुल्सआव माबायदि रुल्सफोर दङ, बैफोर रुल्सफोरखौ सोरबा एबसुनि बिबानगिरिया बिबानाव थानानै बै माखासे रुल्सफोरखौ ब्रेक खालामनानै सेफायनानै गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय आन्दायै जुदि बाहायबोदोंब्ला आरो बाहायबोनायखौ जुदि फोरमान मोनदोंब्ला बेबायदि बिबानगिरिया जेसेबांखिनि इन्टेलेक्सुवेल बिबानगिरियानो जायाथों मानो, जेसेबांखिनि गोरों बिबानगिरियानो जायाथों मानो, बिनि गोसोआ मोजां सान्थौनि नङा। बेखायनो जों बेफोरबायदि लिडारखौ, बेफोरबायदि बिबानगिरिखौ जोङो एक्सुवेलि बिबाननिफ्राय बोख्लायनानै जों गोजानाव दोननांगौ। नङाब्ला जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसना मा सोलोंलांगोन, मा जालांगोन, बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ जों लानानै जेब्लायबो जों माने स्ट्रंलि माने एलार्ट जानानै जों माने खामानि मावलांनांगौ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आं बुंनाय बाथ्राया नोंथांमोनानो बिजिरनानै नायदो। दिनैनि बे साननिफ्राय लानानै 36 बोसोर सिगाङावहाय 1988 मायथाइयाव जाय समानोखि बड'लेण्ड मुभमेन्टनि गोख्रों सोमावसारनायनि सम, बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि खालार खालि हरनि समाव आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामियाव 13 जननिबो बारा बर' हिन्जावफोरखौ, बर' देरफुनाय हिन्जावसा सिख्लाफोरखौ हरनै नायगार जिनाहारि खालामो। आरो बे पेरियड्सआ जाहैबाय मा? बड'लेण्ड मुभमेन्टनि सम। जाय समावनोखि जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्डआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों गोहोम खोख्लैबोदोंमोन जोंनि बे आसाम स्टेटजों लोगोसे जोंनि बे भारत हादराव। बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो
बे मुभमेन्टनि खिथेरखौ लाखिनो थाखाय होखारनो थाखायनो आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ जोंनि बर' बिमा माहारिनि बै बर' बिमा माहारिफोरखौ बै देरफुनाय हिनजावसा लाइमोन सिख्लाफोरखौ हरनै नायगार जिनाहारि खालामो। 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारिनि हरनि समाव, जाय समावनोखि गोजां बोथोर, ओरैबायदि गोजां बोथोरनि सम। दा बैफोरबायदि माखासे जालांनाय इन्सिडेन्टफोरखौ जोङो गावबा गावनि सेन्टिमेन्टआव सिरियास मोनसे सेन्टिमेन्ट महरै जेब्लायबो लानानै जोङो स्ट्रंलि माने स्टेन्ड खालामलांबाय थानांगौ। आसाम स्टेट, जेरावनोखि मोनसे स्टेटनि पुलिसानो ना स्टेट पुलिसानो जोंखौ प्रटेक्शनसो होनांगौ। प्रटेक्शन होनायनि अनगायै बिसोरो जोंनि बर' बिमा माहारिनि सायावसो नायगार हरनै जिनाहारि खालामबाय। अब्ला मोनसे बाथ्राखौ साननानै नाय, जोंखौ बेसेबां मुगैयो, जोंखौ बेसेबां इगनर खालामो आरो जोंनि बे ट्राइबेल हारिजों लोगोसे ट्राइबेल बड' बे बर' हारिखौ डमिनेसन गादबनो हानाय माने बे आसाम स्टेटआव बै गुबुन हारिनि मोनसे बिराद गेदेर मिशना माने साक्सेसफुल जानाय रखम। आरो बिसोर बे लामाखौ दिनैनि बे स्टेजावबो बे लामाजों नङा बिसोर बे बाराव मा लामाखौ संदों मिथिगौना? पलिटिकेलनि लामाखौ बिसोरो नोजोर लाबोदों। जानो हागौ बिसोरो बे पलिटिकेल लामानि गेजेरजोंनो जोंनि माखासे हारिनि थाखाय स्ट्रागल खालामबोनाय, हारिनि थाखाय नांबोनाय लिडारफोरखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो बिसोरो माबा मोनसे मुलाम्फा, माबा मोनसे बेसेननि माने लुप देखाय डमिनेसन गादबनो हागोन नामा, गादबनानै इउज खालामनो हागोन नामा ना, गादबनायजों लोगोसे जोंनि बर' हारियाव, बर' समाजाव पलिटिकेल बिजोंनि गेजेरजों माबा मोनसे डिभाइड एन्ड रुल गाज्रि थासारि लाबोनो हागोन नामा, बै गुबुन हारिनि माखासे प्लेन पलिसिफोरा दिनैसिमबो रानिं नाजाबोनाया सोलिबोगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जोंनि इन्टेलेक्सुवेल गोरों लिडारफोरानो मिथिसेयावबो गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय बिसोरो गोजोमनानै दिनै दंहोयो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा बै 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारियानो जोंनि बर'फोरनि मोनसे गोसोम सान। आरो मोनसे लासिंसिं बाथ्राया मा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? जाय हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ जिनाहारि खालामबोदों, जाय हारिया जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंजों दानलाय सुलाय खालामबोदों, आरो जाय हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ जेब्लायबो फेसा मेगनजों जिनाहारि खालामनो नाजानायनि माखासे प्लेन पलिसिखौ जेब्लायबो नाजाबोबाय थायो, बे हारिजोंनो जोंनि ट्राइबेल हारिनिफ्राय, जोंनि बे बर' हारिनिफ्राय माखासे ओरैबायदि हिन्जाव माहारिफोर दङ, जायफोर हिन्जाव माहारिफोरानो माखासे सेन्टिमेन्टेल जालांनाय जारिमिनफोरखौ बिसोरो जेबो मिथिया नामाथाय, आरो मिथिसेयावबो बै गुबुन हारिजों थांनानै लाइन मारिहैनाय, खारफानानै हाबा जाहैनाय, बहाबा दिल्ली, बेंगाल, मुम्बाइआव माने देहा फालांगिरि खालामहैफानाय बायदिसिना माखासे जाथायफोरखौ जोङो नुनो मोनबाय थायो। एक्सुवेलि दिनैनि स्टेजाव जोंनि बुहुमाव थानाय बर' हारिनि बर' बिमा माहारिफोरा जोबोद सेन्टिमेन्टेल लानांगौ बैफोर जालांनाय माखासे जारिमिनफोरखौ, बैफोर माखासे जालांनाय जाथायफोरखौ जों दिनैनि समाव गोसोखाङोब्ला बा सावरायोब्ला जोङो नुवाखैब्लाबो, गावनि मेगनजों जोङो जायगायाव नुवाखैब्लाबो माबोरै जालांदों माबोरै जायाखैबो जों माने फिलिंस जों साननानै जा माने एसेब्लाबो जों हमदांनो हरनो हायो। जोंनि ट्राइबेल हारिनि हिन्जावफोरखौ, जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ गुबुन हारिया जेसेबांखिनि अननायानो होआथों मानो, जेसेबांखिनि अनाथोङानो मानो, जास्ट फर बिसोरो इउज खालामनो थाखायल', जास्ट फर बिसोरो बै ट्राइबेल हारिनि सासे हिन्जाव मानसिनिफ्राय बै बर' हारिनि सोरबा बर' हिन्जाव मानसिनिफ्राय बिसोरो फोलेर बारायनो थाखाय, बे हिन्जाव मानसिनिफ्राय बिसोरो गथ' खांनानै गावसोरनि फोलेरखौ बारायनो थाखायसो बिसोरो जोंनि ट्राइबेल हारिनि, जोंनि बर' हारिनि हिन्जाव मानसिफोरखौ बिसोरो हाबा खालामनानै लाना थाङो। आरो बेनि गेजेराव गोबां ओरैबायदि बर' हिन्जावफोर दङ, ओरैबायदि ट्राइबेल हिन्जावफोर दङ, बे गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनाव, गथ' खांखांनायनि उनावहाय अयथासार बुग्लि जानाय, जोग्लि जानाय, सोरखौबा गाज्रि मुलि होनानै फोथैबोनाय, सोरखौबा खुगायाव गान्दु होनानै फोथैबोनाय माखासे कत' जारिमिन थांबाय। जों मिथिखासेयावबो, दिनै मोनदांखासेयावबो गावनो गाव जुदि गोरोन्थि मावोब्ला जों मा बुंनो रायजो राजा नोंथांमोन? नाथाय बैफोर माखासे जाथायफोरखौ, नुथायफोरखौ लानानै जोंनि हारिनि गोबां बर' फिसाफोरा माने गोजोननाय मोना, जायनि थाखायनो गोबां समाव गोबां रोखोमनि माने हेंथा बाथ्राफोरखौ जोङो बुंनांगौ बायध' जानानै फैयो, आरो मालाबा समाव जोङो साजाबो होनांगौ बायध' जानानै फैयो। दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा बर' हिन्जाव मानसिया गुबुन हारि सोरबा हौवाजों
गोसो थोलायबा लाइन मारिबा हाबा जायोब्ला जों मानि थाखाय दुखु मोनो मानि थाखाय जों साजा होनांगौ बायथ' जायो बै जालांनाय जोंनि जारिमिननि समाव जाय समावनोखि जोंनि बर' हिनजावफोरखौ बर' देरफुनाय सिख्लासाफोरखौ जिनाहारि खालामनानै फोथैबोदोंमोन जिनाहारि खालामबोदोंमोन बैफोर माखासे जारिमिनफोरखौ लानानैसो जोंहा दिनैनि समाव गोसोआव दुखु फैयो गोसोआव जोङो रागा फैयो जायनि थाखायनो जोङो बबेबा मोनसे समाव सोरबा जोंनि बर' हारिनि सोरबा बर' हिनजावसाया सोरबा बर' बिमा माहारि सोरबा बर' बिमा माहारिया बेफोरबायदि गोरोन्थि मावोबा जों माने रागाजों दुखुजों जों माने साजा होनो गोनां बाध्य जानानै फैयो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन सासे ब्रादारा कमेन्टनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंहरदों आंखौ जे फंबाय खौसेथिनि बागै एसे भिडिअ लाबो खौसेथि जानायनि सायाव एसे बाथ्रा फोरमाय एक्चुअली खौसेथिखौ जों बयबो लुबैयो जों बयबो हास्थायो आरो पलिटिकेलि बिथिंनि खौसेथिखौबो आंबो लुबैयो आरो बुहुमाव थानाय बर' फिसाफोराबो बयबो लुबैयो जानो हागौ सोरबा साफा सानैया लुबैया गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय बियो आलादा बाथ्रा आरो बेफोरखौ जोङो केयारबो खालामनांगौ जोंहा दरखार गैया नाथाय 99% बर' फिसाफ्राथ' लुबैयो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्रासो बुंगोना रायजो राजा नोंथांमोन दिनैयो जुदि थारैनो हाग्रामा महिलारी सार आरो प्रमद बर' सार बिथांमोना जुदि लोगो नांनानै जुदि बिटिसिखौ सालायोब्ला बेसेबां गोजोनथावनि बाथ्रा आरो फैबाय थानाय समाव बोरैबा नङा बोरैबा हाग्रामा महिलारी सार आरो प्रमद बर' सारजों ज' जानानै जुदि बिटिसिखौ सालायगोन नामा सालायहैगोन नामा बेफोरबायदि गिखांनायखौ लानानै बै नेशनेल पार्टिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय साफा सानै लिडारफोरखौ लालस होनानै टारगेट खालाम बिसोर माने फुस्लाय पार्टियाव माने वेलकाम खालामगासिनो दं बियो जोबोद गेदेर पलिटिकेलि गेम जानो थांगासिनो दं जोंनि आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव बेखौ बै नेशनेल पार्टियाव थाग्रा माखासे लिडारफोरा गावसोरनि बेनिफिट्सखौ मोननायनि थाखाय गावसोरनि माखासे सिट पावारखौ मोननायनि थाखाय दिनै जेसेबां गोरोंब्लाबो जिमान साननो हानाय गोहो दंब्लाबो दिनै बिसोरो हमदांनो हाब्लाबो हमदांनो हायै रखम जानानै बिसोरो बै नेशनेल पार्टिनि जानानै खामानि मावगासिनो दं जोंनि बिटिसिआव नेशनेल पार्टियाव जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ बै पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बिटिसि पलिटिक्सआव नेशनेल पलिटिकेल पार्टिनि थाखाय लामा एवस्रांगासिनो दङ बैसोरो एवस्राङाखै नेशनेल पलिटिकेल पार्टियासो बै जोंनि बर' हारिनि लिडारफोरखौ इउज खालामनानै जोंनि बिटिसि पलिटिक्सआव लामा एवस्रां होगासिनो दङ नाय माबायदि इउज खालामदों आरो माखासे लाभालाभनि थाखाय माखासे गावनि मुलाम्फा मोननायनि थाखाय माखासे गावनि पावारनि थाखाय माबायदि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों इउज खालामहोजायो साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन आंनि मोनदांथिनाय बायदिब्ला नेशनेल पार्टिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जागोनखौ लानानै जामारगोन नामा जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायमारगोन नामा बे बाथ्राखौ लानानै बिसोरो गिखांनाय फैदों आन्दोयै जायनि थाखाय दिनै बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकेल पार्टिनि माखासे लिडारफोरखौ टारगेट खालाम बिसोरो मा खालामगासिनो दङ वेलकाम खालामगासिनो दङ लेंहरगासिनो दं एथुगासिनो दङ आरो बेनि गासै गोथां सावगारिखौ जोङो नुगासिनो दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन पलिटिकेल बिथिङावबो जों जुदि दिनैनि स्टेजआव गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरजों डमिनेसन खालामजानानै जों जुदि इउजलेस खालामजाबाय थायोब्ला बोरै जानो बेखायनो फैबाय थानाय समाव पलिटिकेलि खौसे जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ दानायाव माथो मा लस दं बे सिएमनि सिटखौ लानानै गोनो गोथो दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायनि मा मोननो जेबो मुलाम्फा गैया बेवहाय मोनसे सलुसन खालामनानै ला जे फैबाय थानाय आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव जाय पार्टियानो सिटखौ बांसिनै देरहानो हागोन बेनो सिएमनि सिटखौ मोननाय आरो जाय पार्टिया खम देरहागोन बे पार्टिनिफ्रायनो माने डिपुटिसिपखौ माने मोननाय बेफोरबायदि मोनसे सलुसन लालायनानै माने गोरोबलायनानै गभर्नमेन्टखौ दा नंगौना नङा नाथाय सासे मानियो सासे मानिया नंगौना नङा बेफोरबायदिबोथ' मालाबाबो पलिटिकेलि इउनाइटेड बा इउनिटि जानो हाया बे आरो सम्भबबो नङा पलिटिकेल फिल्डनि बाथ्राया एसे आलदा रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया गावबा गावनि पलिटिकेल पार्टिनि सार्थबादिखौ लाखिनानै पलिटिकेलि दान्थे बिदान्थे खालामनायफोरा जाबाय थाखायो बेफोर बाथ्राखौ माने सिरियास लानांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै फैबाय थानाय समाव थारैनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो हानजाया जुदि ज' जानानै गभर्नमेन्ट सालायोब्लाबो मोननैबो पलिटिकेल पार्टिनि सार्थबादिखौ लागिनानै पलिटिकेलि दान्थे बिदान्थेया समजों लोगोसे जालांबाय थाखागोन नाथाय अब्लाबो जोङो गासैबो रायजो राजाफोरा जेनेबा मोनसे हास्थायो बा हास्थायनाय दङ जे फैबाय थानाय आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव थारैनो जिथु क्रिटिकेल सम
जोंनि बे बारनि बिटिसि बिसायख'थिया बेखायनो फैबाय थानाय समाव बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानानै बिटिसिखौ सालायजानो थाखाय जोंनि रायजो राजाफोरा हास्थायनायाव दं आरो बे रायजो राजाफोरनि हास्थायनाय लुबैनायखौ जुदि जाफुंहोयोब्ला बै जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरा जोबोद मोजांनि बाथ्रा जोबोद मोजां जागौमोन आरो बेखिनि बाथ्राखौ आंबो बुङो खुलुमबाय जय बर' हारि जय बर' बिमानि।